गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम खनसे फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली मैयाहाय जि जाथाय ना माबायावहाय क'क्राझारावहाय जेरैबायदि दावराव जानाय बा फेसबुकाव जेरैबायदि जाय मानसिखौ बुनानै ओरैबायदि बुनानै हस्पिटेलाइज खालामनाय, ओमफ्राय दिनैनि बे खुंथायाव थानायफ्रा बा बिजेपि सरकारनि भुल दङ आरो गोरोन्थि, बिजेपि सरकारनि दम होननानै बुंगोन बेखौ। मानो होननानै बुङोबा आरएसएसनि दम होननानै बुंगोन। दिनै जोंनि बे बिटिसिआव मुस्लिम सासे आरो बर' मुस्लिम सम्प्रदायनि मोननै ट्राइबनि मानसिफोरखौ बुनानै आघात खालामनाय जादों। थ' बे जाथायखौ सोर खालामदों होननानै बुङोबा बे खिलादित्य ना, बियो सानसे समाव दाखालि साननैसो सिगां मा बुंदोंमोन, जोंनि बिटिसिआवहाय इयार गान गावनाय सोलोंनाय आरो बायदि रोखोमनि सिलाइ गावनाय सोलोंनाय बा बायदि रोखोमनि सोलोंनाय, बेखौ गावनि मथेब्ला मोजां जादों होननानै बुंदों। बिजेपिया दिनै खुंथायाव थानायखायसो बेखिनि बाथ्राखौ बुंबाय। जेब्ला खुंथायाव गैयामोन थायामोनबा मा खालामगौमोन, बेखौ एरेस्ट खालामनांगौ, मानहानि केस होनांगौ, बायदि रोखोमनि बुंगौमोन बे बिजेपि सरकारा। खिन्थु जोंनि बिटिसिआव हाबनानै दा मा खालामनो नागिरदों, बिजेपि सरकार गावसोर खुंथायाव थागोन बायदि सानाखै दा बे। ओमफ्राय दा बिसोर मा खालामनो नागिरदों, जोंनि बिटिसिआव सिलाइ गावनाय सोलोंनाय बा बेफोरो बिराद सुपार, बिराद गुड, बिराद मोजां जादों होननानै बुंगासिनो दङ। बिजेपिनि गियान, बिजेपिनि आखल आखु, बिजेपिनि बियो माबा गुन्दागिरि सोलिनाय, दादागिरिनि खोथा सोलिनाय, बियो बाङालिफोरनि दादागिरि सोलिनाय। खारन बारा बिजेपि माने बाङालि ना, बेफोर आरोखि। दा जाय बुस्थुखौ दिनैहाय जाफेरा, जाय बुस्थुआ दिनैहाय जानो थाङाखै, जाय बुस्थुआ दिनैहाय गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावहाय बेफोरबायदिया बारा सोलियाखैमोन। दिनै फिन जातिखौथ' दावराव खालामनो नागिरदों। सोर खालामनो नागिरदों? बिजेपिया खालामनो नागिरदों, आरएसएस खालामनो नागिरदों। आरएसएसनि दादागिरिया सोलिनाय नङालै बिटिसिआवहाय, बांद्राय दादागिरिया सोलिनाय नङा। बहाबा आसाम, आपार आसाम, लवार आसाम, माहायबा सोलिनो हागौ, मध्य अखमनो बेफोराव सोलिनो हागौ। खिन्थु बिटिसिआव बेफोरबायदिनि दादागिरिया दमा सोलिनाय नङा बांद्राय। खारन जों बर'आबो बांद्राय एफाब उन्दै थाखोआव थानानैबो लाब गैया। आरो जायखौ बुदों, जाय मानसिखौ बुदों, बिनि बिदाया दिनै बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस, बेसेबां दुखु खस्थ' खालामग्रा मानसि, बेफोरबायदिनि न'खरनि मानसिखौ दिनै बुदों। बिटिसि गभर्नमेन्टआ मा खालामदों? बबाव उन्दुनानै दं? दुरान कापआ देरसिन जानानै दं। दिनै बे दुरान कापआ बेसेबांबा फुरानानि ट्रफि खेला होदों। येस, आं मोजां मोनदों। नाथाय दिनै मैयानि दिनावहाय प्रमद बर'आ बेखौ उद्दिस लानो सम गैया। गाव बिजेपि खायनो, गाव आरएसएस खायनो बेफोरखौ बुनायखौ दिनै उद्दिस गैया, सम गैया खबर लानो। मानो? नोंनि थाखाय दा बेवहाय बिराद गिदिर सानना लादों नामा दुरान कापआ? बायसान्स जुदि दिनैनि दिनाव जुदि दाङाबाजिया दाजाथों, इसोरनि अननायाव दाजाथों, दिनै गोदोनि 2012नि बायदि दावहाया दाफैथों। जोंबो लुबैयाखै बिदिखौ। जों लुबैदों गोजोन गोरोबथा, गोजोन सान्थिखौ जोंबो लुबैयो। नोंसोर जेरैबायदि गोजोन सान्थियाव थानो लुबैयो, जोंबो बेफोरबायदि सेम बेफोरबायदिखौ जोंबो लुबैयो। दिनै जिखिनि जाथाय जानानै थांनाय दुखुनांथाव, बेनि दाया जागोन खिलादित्य। बिथाङा दाखालि लेथ्रा सोदोब बुंबाय थादों, लेथ्रा राव बुंदों। जाय रावा दिनैहाय आसामावहाय दिनै मोनसे आरएसएसफोरा सिलाइ गावनायनिनो, बुलायनायनिनो, सौद्लायनायनिनो बिदि फोरोंलायगासिनो दङ। बिटिसिआवबो बेफोरबायदि सोलोंलायनो, बे इयार गानफोरखौ सोलोंनो नाङा। जोंनि बर' ट्राइबआ बेफोरबायदिखौ उन्दैनिफ्रायनो रोंनानै फैखायो। आरो बुलायनाय सौलायनाय बेफोरखौ उन्दैनिफ्रायनो जों बर' ट्राइबआ रोंनानै फैखायो। गुबुन ट्राइबआ रोङा जानो हागौ, जों बर' ट्राइबआ बेफोरबायदिखौ लबारजों गावनायनो माबानो खायदा खुदाखौ जों बर'नियाव दङ होननानै आं सानो। नोंथांमोननि बै बिजेपिनि आरएसएसनि आरएसएसर কি কয় তো আরএসএসর বন্দুক মাৰা শিকোৱা এইবিলাক বড়োবিলাকক শিকিব নালাগে। বড়োবিলাকে এইটো জন্মৰ পৰা জানে। এইটো আৰু জন্মৰ পৰা মাৰা মাৰি কি কৰিব লাগে, কি কৰিব নালাগে, এইবিলাক জানা আছে। এইবিলাক আমাৰ বিটিচিক এনেকুৱা বন্দুক মাৰা শিকা এইবিলাক নালাগে। খিলা দিত সিদিনা কেনেকুৱা কথা কৈছে, এইবিলাক কথা নকবি, অলপ ভাল হ'বলৈ শিকিবি দেই। আৰএসএসৰ মানুহবিলাকে এনেকুৱা অভদ্ৰামি নকৰে। जाय मानसिया दाखालि बुदों, दिनैहाय नैबे बिटिसिनि इएम अरुप कुमार दे, बिथांनिनो शिष्य अरुप कुमार देया गासैबो रावखौ रोंगौ। हिन्दीनि अस्ताद, बाङालि अस्ताद, हारियानो बाङालिखा नालाय, ओंखायनो बे बाङालि हारिखायनो बियो गावनि मानसिखौ ओरैबायदि बुनो सोलोंदों। दिनै अरुप कुमार देखौ लानानै बिराद दादागिरि बे मानसिया।
फोथा गोजा फुननानै बा कयेकथा सावगारिखौ नायोब्ला मानसिखौ ओरैबायदि लेथ्रा ड्राग्स एडिक्टेड बायदि नुखायो ओमफ्राय दिनैनि दिनाव आरो केस हैनो थांदों दिनै बे केसखौबो दिनैहाय मा थाना बायदियाव सासेबो पुलिस गैया थाना बायदियाव सासेबो पुलिस गैया होनबा माब्रै सोरनि राजा सोलिदों बावहाय इउपिपिएल नि माबा खोथाया सोलिदों ना बिजेपि नि खोथाया सोलिदों जों बावहाय एसे साननांगौ जानानै फैदों दिनैहाय आरो खोनाबावदों दिनै जाखिनि जाथाय जानानै थांबाय बेखौ जोङो बर' हारि हिसाबै जाथि हिसाबै जों लाजिनांथावना आरो दुखुनांथावना जादों होननानैबो आं सानो दा फैथों बिदि दाङाबाजिया दा जाबावथों आरोबाव जों 2012 नि गावजों गाव बा हारिजों हारि गावलायलायनाय बुथारलायनाय सुथारलायनाय जों बिदिखौ लुबैला जों गोजोन सान्थिखौसो जोंबो लुबैयो दावराव दावसिखौ जोंबो लुबैया अनलि प्रमद बर'ल' नोंल' इएमनो एमसिएलए फोरा लुबैबाथ' जानाय नङा रनजित बसुमतारिनि मोननैसो बाथ्रा दङ आं बहाय सोफादेरनो लुबैदों माखासे बाथ्राखौ रनजित बसुमतारिया दा प्रमद बर'जों फुरा माबा जानानै दं एसेब्लाबो आं बेखिनि बाथ्राखौल' बुंगोन रनजित बसुमतारिनि गोबां बाथ्रा खोनाफैयो जों गोबां बुस्थुखौ मोनथिदों सिंनि बाथ्राखौ खिन्थु आं दिनै स्पष्ट खालामनो सानाखै सम नांबावगोन सम सफैगोन दामनानैबो होगोन तो लोगोसे दिनैहाय आं मोनसे बाथ्राखौ होबावनो नागिरदों मैयाहाय जिहेतु दुरान्ड कापनि थाखाय फुटबल खेलाखौ नायनो थांनो थाखाय टिकेट लायनो थांदों सोरबा बुजादों होनना बुंदों बेफोर एसे दुखुनांथावना जादों प्रमद बर' सार दिनैहाय आं खावलायदों नोंथाङा हायोब्ला बिखौ अनलाइनावबो खालामना होनांगौमोन मानो जोंनि बिटिसि बायदियाव अनलाइननि टिकेट फाननायखौ मानो खालामना होनो हायाखै दिनै गोबां मानसियानो सोरबा बुंजादों बा सोंखारिनो हमदों दिनै नोंसोरखौ दिनै इउपिपिएल नि एगेन्स्टखाय बा माबानि एगेन्स्टखाय बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो मोन्दों बे नङा एक्सुवेलि जोंनि बावहाय मा जानांगौ दा गोजोन थासारि जानाय हिसाबै गोजोन सान्थि सफैनाय हिसाबै दा बेफोरबायदिया अनलाइन टिकेटआ जानांगौ बयनिबो आखायाव एन्ड्रइड मबाइला दङ थ' लोगोफोरा आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहाय दोनथ'बाय जय बर' हारिनि